Long live, long live, mothao, long live, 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 long live. Yakareti etisiabo phainai rono per lamsogo, lamsogo, lamsogo. Yakareti pramota phainai rono lamsogo, lamsogo, lamsogo. Congress yakareti pramota phainai rono lamsogo, lamsogo, lamsogo. Long live, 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 long live. Graque, graque, graque. প্রধান কারণ হলো আমাদের যে মানে চিঠি আছে এসসি কেন্দ্র 33 কাকরাবন, ওটার ভিতরে একমাত্র কংগ্রেস দিয়ে হবে না, হ্যাঁ বিজেপির লোকে ফাইট করা, মানে সিপিএম দিয়ে হবে না, কোনো দল দিয়ে টিএমসি দিয়ে হবে না, একমাত্র টিপরা মাথা দল মানে করলেই একমাত্র এলাকা ফাইট দিতে পারবে। চিনি মিডিয়া পার্সন দङ बनि लगे लगे नायथंनाय चिनि टिप्राबासि जत्त खाजनि ताकु ते बुखनो आनि खाजनि हामजागनि ते खुनु याफारैनो आं आपना चिनि बेसाङाव थाइसा थाइनि साजानो कंखा चिनि काकरा बनो चिनि जे पाँचटा बिसिओ जों 95% मतो चिनि भुटार ताबो उङै दङ बनि लगे लगेओ एचसी जे तृणमूल कांग्रेसनि स्टेट लेवलनि जनरल सेक्रेटारि बरन गोनां किरत मोहन दास बनि लगे तैबो चिनि बनि बिनि सिगां उत्तम सरकार होनै सीपीएम पार्टीनि एचसी अंचल सेक्रेटारि बबु चिनि लगे जयेन्द्र फाइखा এইভাবে চিনি सारा 33 काकराबन विधानसभा केन्द्रও चिनि अनुमानिक ताबक जदि विधानसभा निर्वाचन हांख्लाय जों गाहाम रेजाल्ट खालायनो पास खालायमाना तैबो जों नग नग थांतंबो नग थाङै जों बुजगलाय दङ नग थाङै रेलि खालायो जों बुजगलायो चिनि सुदु टिप्रासा नगैया चिनि जेनेरेल परिबार जों काकराबन पालाटाना कुसामारा किशोरगंज ते हद्रा थुं जागावनो जों थाङै थाङै जों जागा जागाव जों 1-2-3 दिन परिखायनो जों जयनिं रनि बांगै गोबां फाइट दङ हाइन बाङैनो जों आशाबादी बेसांनि विधानसभा निर्वाचनाव जों गाहा रेजाल्ट नागैनो जों पास खालामनो जतन हामबाय बेलाखाना हामबाय चिनि मिडिया पार्सन दङ दिनै चिनि टिप्रामो थाना हामजागै अ जाराव जों साइमानका प्राय 150 200 जन दिनै भोटार्स आरो जइन खालायफैखा सोंबावनो दिनै चिनि बुबाग्रानिङै दाय चिनि टिप्रामो थानिङै बावनो खाबाय खुबाय खेलामसगो ताय थिनांगो ताबो बोसकांनि जे इलेक्शनाव आं खाख्लायो बर' फाइमानि टिप्रामो थानि कायसा अंश सुदो अंश सिमिया टिप्रामो थाना हामजागै जे फाइमानि यागुलो टिप्रामो थानि तेबो फान राखा ताय तेबो कराखनाय आं खाख्लायो तायबो जारा तिनि आरो कांग्रेसनि इंयाखेबा सीपीआईएमनि इंयाखेबा गुबुन बदलनि जारा फाइनेरक अमतिखेनो बरबो तिनि हाइके योगदान खालायनो अ आशा आकांक्षा नारगो ताय आं खाख्लायो जों चिनि बुबाग्रानि याकनो तेबो कराक खालायनो हामबाय तिनि काकराबन सालगरा एलाकानि बररकनो तिनि चिनि मोथाओ जइन खालायफैयो जे जयनिं खालायनो टिप्रासा सिमिदा जों आरो टिप्रासा सिमिया चिनि आरो जारा ककबानजि सानाय एससी बर'नि ग्रुप थेकेबो जेनेरेल ग्रुप थेकेबो बरक जतन सोंबाय तिनि आरो थानसाके आरो जइन खालायफैयो।